दाना दंफैयो एमजे बिथां एनिथिं एमजे बिथांजों आं मोनसे खोथासो सोंनो लुबैदों। बियो मैया भिडिअ हगारदों, बिथांमोना जेरै बुंदों फैदों सफैदों माने देरहासारल'नो सफैयाखै बिदिनो एनिथिं एमजे बिजों मोननैसो माने मोनसे खोथा सोंनो लुबैदो, नोंनि हाबाया माब्ला जागोन? आंहा सानफेराखै मा सोङोब्रा थ' हाबाया बुंनो रोंलालै हाबाया माला जागोन मिथिथ'आ, बिदि फिक्स जेबो सानथ'वाखै। जेसेबां हायो दा खारग्रोनानै लानो सानदों, नङाबा उनावहाय दाथ' आरो हिन्जाव खारनाया बुहुद खर जाबाय जोंना, माने ट्रेडिसन बायदिसो जालांबाय, ओंखायनो मालाबा गिखांनायबो मोनो। थ' हाबानि बारैबा फिक्स डेट लाथ'वाखै दा। ओमफ्राय आरो मालाबा ससियेल मिडियानि गेजेरजों नोंनि चेनेलाव मालाबा ओरैबायदि मालाबा हिन्जावनि दावराव खोनायो नोंखौ, मालाबा सोरजोंबा केस होजानाय खोनायो नोंखौ, मालाबा नोंखौ आरो बायदिसिना सोरजोंबा आं नामफोरखौ मख'नो सानाखै, मालाबा एक्ट्रिसफोरजोंबो नांलायलायनायखौबो खोनायो नोंखौ। मानो बिदि जायो? नंगौ आदा, माने बुहुद जाबोबाय, एक्सपिरियेन्सबो मोनबोबाय माने बेफोरबायदि खेत्र'खौ। माने गोरोन्थियाव माखासे लेसनफोरखौबो मोननो हायो, आरो बे गोरोन्थिखौनो फिन आवरायफिनबाय थानानै गोरोन्थियाव थांफिनबाय थायोबा गोबां मिस्टेक जागोन। आं जोंनि इउथ्सफोरखौबो बे आदानि ब्लगनि गेजेरजोंनो खावलायनो लुबैयो, माने स्टेबोल थांबाय था, लाइफआवहाय गोबां जेंना फैयो, प्रब्लेम फैयो, जेंनाफोरखौ सौसिलांनांगोन। ओमफ्राय जेब्ला गोरोन्थि जायो सौथुयो अब्ला जों बुजिखायो, जायफ्रा आन्दाज लागोन बेयाव थांबा बेबायदि सौथुयो। थ' सानाखैमोन बिदि माबोरै मा जालांगोन मोनसे फट' बा मोनसे सोरखौबा बुंनाया, ओमफ्राय जाबाय नामा सानाखैमोन। अब्लाबो दायो बै आं रायखांहरफिननो सानला बै केसखौहाय, जाय मोनसे फट'खौ लानानै मिम्स बानायनानै गोबां माखासेया मिम्स बानायबाय, ओमफ्राय दाया ओरै फैबाय। गोरोन्थिया आंनिबो, मानो होनबा आंनिफ्राय मोनदों बिसोर फट'खौ, थ' बे आरो। ओमफ्राय जिखिनि जानानै थांबाय बेथ' जानानै थांबाय, दा हाबानि बारै सानथ'वाखै, थ' बे आरो। मालाबा सोरबा एक्ट्रिसफोरखौ ओरैबायदि फनावहाय बायदिसिना एदावनानै मालाबा आं नामखौ बुंनो सानथारला दै, एकदम उसुबिदा। माने जाय एक्ट्रिसखौ आं दाखालिबो लोगो लानानै फैदों, बिनाव आं माखासे खोथा सोंनोबो नागिरदोंमोन नोंनि बारै, बिजोंबो मालाबा गोसो थोलायदों होनना खोनादोंमोन। बिनि बारै नों मा बुंगोन? बिदि गोसोथोनाय गैया, जायाखै। ओमफ्राय बिदिनो बिब' बायदि मानियोमोन, ओमफ्रायहाय उनावहाय माखासे खोथाफोर बुंनायाव, माखासे खोथाखौ मिथिनानै बुंनायाव दावराव जादों। ओमफ्राय लाब गैया, दा बुजिबाय मालायनि जाय जेखि सलिया बुंनानै लाब गैया। सोरखौबा सिदा खालामनो थाङोब्ला गावनि आथिंखौनो दानस'नानै लानाय बायदिसो जायो जोंनिया। दा अरिजिनेल दा दंना गैथारा नों दा? आरो आं बुंथ'थारलालै बेफोरखौहाय, दाय जाथारो। दङबा दङ, अब्ला दङ माने गैथ'आ दायो बिदि, एकदम जिर', टटेलि जिर'। जोंबोथ' फेमिलि गोनां, गथ' गथाय गोनां मानसिना जोंथ'। जेरैबायदि दं माने जोंनि बायदि लाइफआनो गैथ'आ। बेराय था, माव दां, खार गराय जा। आं इउथ्सफोरखौबो ओंखायनो खावलायनो लुबैयो, इट इज दा राइट टाइम टु रान। खारनानै लाग्रो, दायो जेसेबां हायो उनावहाय एन्जय खालामबाय था। दायो जायफ्रा उन्दुनानै लागोन उनावहाय माने रेस्टलेस जागोन, रेस्ट मोननाय नङा लाइफआवहाय बिदि। थ' हामबायसै एनिथिं एमजे बिथांनाव आं माखासे खोथा, बिनो माने बेचेलर टाइपआव सम माखासे खोथा खोनाबाय थायो, ससियेल मिडियायावबो ओंखारबाय थायो नालाय, ओंखायसो आं बे खोथाखौ एसे मोनथिनो थाखायसो सोंनाय जाबाय आरोखि। लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव, बिसोर गोलाव नङा, एसे दंबावो दे, एसे नायबाव। मानो होनोबा बिसोरखौ बिदाय हरनांगोन ना, गारियावनो बिदाय दङ नङा होमबा? थ' आंनि न'आव दान्दिसे नुजाफैनायनि थाखाय फंबाय एनिथिं एमजेनो गोजोननाय थाबाय दे। जोंखौ वेलकाम खालामबाय, फुथुबाय, बिराद मोजां उन्दुबाय जों, हरब्रैसो जाबायमोन मोजां उन्दुयैया। आदसा दे हामबायसै दे, दाहाय एसे बिथांमोननि थांनायखौ नायबावनोसै, होमबा दान्दिसे थाफाबावदो। आरोबाव दा बिथांजों जेम्स बिथांजों आं मोननैसो खोथा सोंना लानि, माखासे गावनि जाबोनाय जाथाय
थ' एसे फिसा फिसा दै खोथाया बारा गिदिर नङा बेखौनोल' सोंसै हामबायसै जायखिया जेम्स नोंथां आंनो न'आव दान्दिसे नुजाफैनायनि थाखाय बा आं बिराद मोजां मोनदों हेपि ख्रिस्टमास जाय हक नोंथाङा दिनैसिमबो मानो हाबा लायाखै दा किसु न'खराव प्रब्लेम इसु दंमोन आदानि गथ'फोर फरायहोबाय देरहोबाय बेनिफ्राय आरो आब'नि गथ'फोरबो दंबायो नोंसोर नुयो खोमा इउटुबनि गेजेरजों नुयो बेफोर गथ'आ माने आंनि दायित्व माने फरायहोनानै गिदिर खालामनाय आंनि दायित्व मानो होनोब्ला बिसोरो उन्दै बिसोरो मा जेबो मिन्थिया जोंफोर माने फरायहोनानै गिदिर जाखांनायनि उनाव बिसोरो जा जायो जाथोंसै नाथाय उन्दैखौ मोजां खालामनाया जोंनि दायित्व बैफोर गथ'फोरखौ नायफिननायावनो आङो आंनि फारसे साननो हायाखैमोन आंनि फारसेल' सानोब्ला आं बिसोर गथ'फोरखौ नायफिननो हायाबो जानो हागौमोन बेनिखायनो आं बै गथ'फोरखौ साननानैनो आं आंनि फारसे दोनथ'नानै माने खामानि मावबाय दंमोन बेनिफ्राय आं दिनै आं हाबा लानो हानाय माबानो हानायाव फैबाय दा नोंनाव मोनसे खोथा सोंनो लुबैदों आङो गेमस्रिनि बारै माखासे खोथा सोंनो लुबैदों आं गेमस्रि बिथांनाव आं क्षमा बिग्रोयो जिहेतु नोंथांमोना सानसे समावहाय नोंसोर सानैनि गेजेराव रिलेसना गाज्रि रोखोमाव बायनानै थांबाय दिनैसिमहालागै बायथायनायानो जाबाय नोंसोर सानैनि गेजेराव रिलेसना माबायदिहाय मानो बेफोरबायदि जाखो बिनि बारै एसे खेंफोरथि होनो हागोन नामा इसेल' बुंगोन आं बारा बुङा मानो होनोब्ला जों सानैनि मोजां मोनलायनाया जोबोर मोजां सोलिदोंमोन 2 बोसोरालासै स्टार्टिंनिफ्रायनो लाना बेखौनो आं मोनसे मेसेज होगोन जों मोजां मोनलायनाय लोगो लोगो सानैबो फेसबुकाव जोङो रिलेसनशिप होबाय बेबो बुंबाय फेसबुकाव रिलेसनशिप होनोसै फट' होबाय दा जोंखौ सिनायखायो आंखौथ' 2014निफ्रायनो सिनायो फिल्म गानायनिफ्राय बेथ' उनावसो फैबावदो बिदिनो सिनायजोब्बाय रायजोफोरा फेसबुकाव जों फट' होना लाबाय रिलेसनशिप होबानो गासैबो नुखाजोबो बिसिना रिलेसनशिप जाबाय नंगौना नङा नंगौ बिब्दिनो जोंनि फट'फोरा इउटुबफोराव भाइरेल जालांगासिनो फेसबुकाव होबानो बिदिनो गासैबो सारा दुनिया बर'फोरा मोनथिजोब्बाय जेम्सजों माबादों मोजां मोनलायो बेनिफ्राय मोनसे समाव बिराद मोजां सोलिबाय थानाय समाव लास्ट 2 इयार्स जोबनायनि उनाव आं काश्मीराव थांबाय पुलवामा एटाक जानायनि उनाव उरि सेक्टरमोन एकदमबारे पाकिस्तान बर्डाराव बेयाव थांनायनिफ्राय 6 मान्थ जोंना सरकारा बिजेपि सरकारा बेयाव माखासे इसु दंमोन खामानि दंमोन मावनो गोनां सरकारनि तरफनिफ्राय बेयाव इन्टारनेट आरो फन बन्द खालामना होनाय जादोंमोन बेयाव जोङो ओरैबायदि खस्थ' भुगिनो गोनां जादों सानसेयाव इन्टारनेटजों खेबसे मोनो बा मालाबा 2 मिनिट मालाबा आधा घन्टा बेफोरबायदि मोननायावनो माने बिब्दिनो लास्ट टाइमाव कल खुलिबाय आं मोनसे गोसोआव दङ आं बेखौल' बुंगोन बेजों आङो जिबनाव फंसे बाथ्रा बुंजादो इमान मोजां मोनलायनायनि उनाव आं माने नोंजों दानिया फन रायलायनो मोनाब्लाबो थानो हानाय जाबाय आं लाइफआव माने बेफोरबायदिबो बुंजादो आरो माखासे बाथ्राखौ आं जेबो बुंला गोबां रागा जोंहोनाय बाथ्रा बुंदो बे आंखौ गाव सानाखैमोन दि आं बेफोरबायदि बाथ्रा बुंबा बे आंखौ बेसेबां रागा जोंगोन बे मालाबाबो सानाखैमोन खोमा बेनिफ्राय गाव बुंदो आंखौ आंथ' नोंखौ गारबाय आंनो नोंखौ नांलानो आंखौ फन हरनांलानो आंखौ डिस्टार्ब खालामनो बेफोरबायदि बायदिसिना बाथ्रा बुंदो बेयो ओमफ्राय मोजां मोनलायनाया सासे फौजि मानसिया बाहेरायाव थायो बे न'आव थानानै आंखौ नोंखौ नांला होननानै फुङाव फनाव बुंबा जाया मानो होनबा आंहाबो इज्जत थायो जों सानैखौ मोजां मोनलायनायखौ एसेबां मिथिगौ दिनै जों सानैबो गारलायबा जों माबायदि जागोन दुनिया मा बुंगोन बेनिफ्राय आं बेखौ सानदोंमोन आरो जेनेबा आंखौ गारनो नागिरदों सोरबा मोजां मानसि सोरबा मोजां हौवादोसो लाइन लादो नामा मोजां मानसिदो थांदोबा सेंग्रा मानसि बायदिसिनादो थांदोबा बेयाव जेबो बुंनांगौबो गैयामोन आरो आं बुङामोनबो आं बेखौ सेलौ दोगोमोन आंखौ नांला होननानै सोरबा सेंग्रा मानसिदो लाइन लादोब्ला गिदिंदोब्ला आं बेखौ डाइरेक्ट रोखा बुंखायो आङो बेखौ सेलौ दोगोमोन नाथाय बे उल्थासो मावना थादो खामानिखौ बेयाव आंखौ माने गोबां रागा फोजोंदो आरोना बे जिबनाव लाइफआव बेफोरबायदि आरोना आं बेखिनिखौल' बुंगोन थ' ओमफ्राय लास्टआवहाय मोनसेल' खोथा जिहेतु दाखालि नोंथाङा गुवाहाटियाव जोंबो लोगो मोनदों नोंखौ फैखांनायनि उनावहाय न'नि बिफाखौनो एसे बाथ्रा बुंदों आंबो गोसोआव एसे दुखु नांदों आदैनि प्रति बा नों एसे माखासे सांग्रां खालामनानै खिन्थु गोसोआव दुखु मोनदों आरोखि एसेब्लाबो मानो होनना बुङोबा दुखु मोननानैथ' जाया मानो होनबा नों आदैखौ नोङो जौ लोंनायनि खेथ्रआवहाय नों एसे बुंदों सांग्रां खालामनानै आं बिराद मोजांबो मोनदों बिदिखौ जाय हक आंबो दुखु मोनदों मानि थाखाय नोङो बेखौ मानो होनब्ला जों दिनै बाहेरायाव थायो जों बाहेरायाव थानायाव बिमा बिफाया माने जों थैजानो लुबैया जाहाथे जोंबो फैनानै न'आव जोंनि आखायावनो थैना थांथो नांगौ जायोब्ला जों बिराद सानो जों बाहेरायाव थानानै दिनै बिमा बिफाखौ बिराद गोसोखाङो गामिनि मानसिफोरखौ गोसोखाङो बा रायजो राजाया माबायदि सोलिदो बेफोरखौबो जों गोसोखाङो नायनो लुबैयो गामिफोराव फैनानै दा बिमा बिफाया बेमार जाना गोलैना थाबा जोबोद दुखु मोनो अब्ला लोंनाया एक्सट्रा थारमाने लोंनानै बेमार जानाया एक्सट्रा जायो आलादा जायो बेयाव माने
ओरैबायदि आं दा गुबुननि न'खरनि बिमा बिफाखौथ' बुंहैनो हाया आं आंनिखौसो बुंनांगोन आं सैथोखौ ससियेल मिडियायाव देखायनांगोन बेयाव गोबां मानसि आंखौ गाज्रि मोनदों मोजांबो मोनदों बेनिफ्राय सासे एक्सेन्ट बे गहपुरनिमोन आंनि सिगाङाव गाबदो फंबाय नोंदि न'आव फैनानै बिमा बिफाखौ रायदो बा बिमा बिफाखौ नों बिदि बुंदो खबर लादो मा जादों मा जाया मानो मेगन गोजा जादों आं जिबनाव एनडेबि जानानै आङो आंनि आइ आफाखौ खबर लानो मोनासै आं दासो गोसोखांदो बे आंनि मेगन सिगाङावनो गाबदो आरो भिडिअ नायनायावबो गाबदोनो आं माने आंनि भिडिअ हगारनाया अब्ला गोरोन्थि जायाखै होननानै आं सानो मानो होनब्ला जोंनि बर' समाजाव गोबां बेफोरबायदि न'खर दङ गोबां कमेन्ट फैदो जोंनि आफायाबो बेफोरबायदिनो लोङो दा जों लोंला जों थाया आंनि प्रुफ मोनदों आं सासे गुवाहाटियावमोन गहपुरनिमोन आदाया गाबदो आंनि मेगन सिगाङाव जों हारिनि थाखाय नांनानै हाग्रा बंग्रायाव थानानै दिनै बालाय सिलाय आरो बिमा बिफाखौबो जों खबर लानो मोनासै ओमफ्राय आं साननायसै भाई आंनि भिडिअ अब्ला गोरोन्थि जायाखै आं बिदि सानदों आरो थ' जायखिजाया जेम्स बिथाङा जे आंनि न'आव फैदों दान्दिसेब्लाबो नुजाफैदों ख्रिस्टमासाव आं बिथांनो मैयानो फन हरदोंमोन बावहाय बिथाङा फैदों नुजाफैदों आं बिराद हेपि बिराद खुसि आंनि फेमिलि आंनि न'खरनिफ्राय गासैनिफ्रायबो मथा मथि फिन जोबथारनाय हेपि ख्रिस्टमास होफिनबावनाय जाबाय ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो ब्लगखौ दानथ'नाङा आं गासैखौबो माने खेबसे थांनो गोनांनि बाजेटफोरखौ ब्लगखौ दाननाङा बे आंनि केमेराखौबो हमदो बे फंबाय सोर हमना आंनि केमेराखौ सासे हमना लाय नों आर'नाइ सोयोब्ला आगैखौ लेंहरनोसै औ दे ओमफ्राय बेयो आंनि फिसाजो ओमफ्राय एनिथिं एमजेनो होदों Hey guys ओमफ्राय बे आंनि बिबोनां फिरफिला नार्जारि मोजाङैनो दङ होननानै अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आंनोखौ आखिथिं सोबागोन प्रमिस सोबागोन आंनोखौ आखिथिं गासैबो दंजोबो दे नैबे एनिथिं मुनिसुवल ओमफ्राय नार्जारि ओमफ्राय नैबे आंनि आनै इसा नार्जारि ओमफ्राय बे आरो सोमदोन आं बिबोनां ओमफ्राय बे सोमदोन बिबोनांनि बिसि समायना आर'नाइ होखो आंनो आबौ बिसोरो आबौ सानैबो गामिनिनो गोजा ओमफ्राय नै बिसोरखौथ' नों मिथिखाबायानो खारबावबाय हनै बिमा फिसा सानैबो खारबावबाय थ' लोगोफोर बिथांमोननि थांनायखौबो नोंथांमोना नायलांबाय थादो दान्दिसे सम थाबावदो दे इंलिससो फैयो नोंनाव सार्च खालामबा आं नोंनि भिडिअखौ नुबाय थायो एनिथिंआबो थांनायसै नामा थांनायसै दा सानैजोंनो होहाबलांनायसै दा होहाबलांसै पुलिसनि गामियाव आरो पुलिसनि गामियावहाय हेलौ जानाया एसे बारा जाखोना खम जाखोब्ला बहुद खावलाय ओंखारजोब्बाय नालाय अमासो जाहांदों उदै ओरै जाथिखायो आं उदै फेसेबलाय थिखायो सोरबा फट' लानोबा एबाराव आं हाबायाव लिंनो हायाबाबो आंनि हिन्जावखौसो नुखागोन आंजों खिथु खिथु बेरायगोन मानो जाहोगोन ना थाङाबा बयबो बुङो थांगोन होननानै थाङाब्लासो थांमारो अके डान सिन्था खालामना दे अब्ला बिदाय लानोसै आं बाय बाय जय हिन्द था दा आच्छा आच्छा औ दे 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 हामबायसै सिन्था खालामना दङ फंबायखौ साहा दौना हरनांगोन आंखो फंबायखौ थायोबालाय साबोना बावैनो दं बिदाय लानायसै बिथांमोनखौ हगार हरनायसै एसे गाजा गोमजायै ओमफ्राय फिसा ब्लगा माथो गारियानो माथो बुंजोबनायब्रा गारिया बुंखायो आंनानै फारसेनिफ्राय दंजोबो आयु नुवाखै खालि थफ्ला बोरै सासेया एमजेआ बाहेरायावसो हाबना जाना फैनानै गारिया बोरायबायलै हालालै लानो बाया गोदान लादो गारि बोरायनाय माने आं दा गोदान सलायथ'ला जेब्ला न'आव फैगोन आरामसे गोदान ग्रोब सलायफासिगोन
थादो दे गासिबो खस्थ' होबाय हरसेया माबायदि मिनिदोंमोन माबायदि मिनिदोंमोन बिदाय लादलायना नुबाय दा गोजान गोजानाव नोंसो सानदों आंखौ उन्दुलांदों जोबथारनाय बिदाय लाजोब्बाय बिसोर गासैबो जय जिसु आच्छा औ होलांबाय जेम्स एक्टर मोना एबाराव भिडिअखौ बाव गारियाबो थांबाय आंनाबो भिडिअआ बेखिनियावनो बिथांमोननि जेम्स आरो एनिथिं एमजे बिथांमोननि भिडिअआ बावहायनो जोब्बाय गोजोन्थों